आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफाद सिमेन्ट सापरियाव गाजा गोमजायै बोसोरारि जथुम्मा खुंदों। मोननैबो आफादा हारिनि थाखाय जोबोद गोनां। थांनाय सोमावसारनायनि समाव आइजो अनसाय आफादनि जि मोनसे बिहोमा बेखौ अराय सम बियो जारिमिनाव माने थालांगोन आरो दंबाय थायो। दा फैबाय थानाय समाव हारिखौ गोख्रों खालामनो थाखाय हारिनि हारिमु हारिनि थामोनथा सिनायथिखौ लाखिनो थाखाय हारिनि गुबुन गुबुन जौगासारनाय नांगौनि बिथिंफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय मोननैबो आफादा गोख्रोङै हाबा मावनांगोन। दा बेनिखायनो जों बयबो हास्थायो आरो आसामनि खना खनला रायजो जानाय बर' फिसाफोरनि थाखाय जिखिना बिटिआरनि बाहेरायाव थागोन बर' कसारि काउन्सिल दानाय जादों। दा बे बर' कसारि काउन्सिल आरो बिटिआर काउन्सिल मोननै काउन्सिला लोगो नांनानै जोंनि जेसेबां आफादफोरखौ मदद खालामनायजों लोगोसे जोंनि हारिनि गासै बिथिंफोरखौबो गोख्रोङै जोङो नोजोर होगोन आरो हाबा मावलांबाय थागोन। बे प्रभिन्सियेलाइजेसननि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बयबो मिथिगौ आसामाव जोबोद कमप्लिकेटेड इस्युआनो जाबाय इडुकेसनेल इस्यु। दा बेखौ बोस्रांनो थाखाय आसाम सरकारा पजिटिभलि नाजागासिनो दङ आरो जोंबो बिनि सायाव हाबा मावगासिनो दङ। बायदिसिना क'क्राझाराव नङा सारा आसामावनो जागोन आरो बिनि थाखायबो जों हाबा मावबाय थादों जाहाथे जोंनि राइटआ थायो। बेथ' नोङो डिरिजार्भआ नोङो पार्सेन्टनि लोगोआव सोब बाथ्रा। दा बिनि उनावबो जों माबायदि जोंनिखौ जों लाखिनो हायो बेखौ नाजाबाय थादों। जोङो जोंनि गासै बर' रायजो राजाखौ जोङो साबायखर जासिनांगोन। लोगोसे जों बुंनो थाङोब्ला जोंनि आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय हारिमु आफादनि जा कनफारेन्स बे कनफारेन्सआ दिनै जों गोग्गानानै लानांगोन होननानैबो जों बुंनांगोन। मानोना 100 जौखोन्दो जोंनि हाबाफारिया जाफुंबाय आरो जों जायखौ मिजिं थिदोंमोन जे जोंनि गेजेराव बिटिआरनि चिफ मानगोनां बिथाङा फैनानै जे जोंनि गेजेराव रायजो राजानो गावनि माखासे गोसोनि साननाय आरो जोंनि बिटिआरनि बायजोनि जा बर'फोरनि जा राजखान्थि मोन्थाय बे मोन्थायफोरनि सायाव बिथाङा जाखिनि रायजो राजानो गावनि खुगाजोंनो फोरमायनानै होलांबाय। बेवहाय जोङो जोंनि फालनिफ्राय जोङो बा बानजाय आफादनिफ्राय जानानै जोङो जोबोद बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरो लोगोसे दा एसे उनाव जोंनि गेजेराव सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथाङाबो बाहागो लानो फैगासिनो दं। अलरेडि बिथाङाबो जे सोलोंथाइनि सायाव हयथ' बिथाङा गावनि खुगाजोंनो जोंनि ओनसोलाव जिहेथु सोलोंथाइनि बिथिङाव गोबां गोलैसोनानै दङ बिनि सायाव हयथ' बिथाङा माखासे खोथाखौ रायजो राजा बिथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होलांगोन। बेवहाय जोङो बानजाय आफादनि जानानै जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बिखेखকৈ जोङो साबायखर बावनांगोन। मानोना बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि मददनि गेजेरजों आरो लोगोसे जोंनि जाय बिथांमोना वेल विशारफोर दङ दा बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावनांगोन। बिथांमोननि अनसुंथाइनि गेजेरजोंनो जे जोंनि दिनै बेसेबांबा गिदिर मोनसे कनफारेन्स बे कनफारेन्सआ दिनै बिथांमोननि अननायजों जाफुंनानै थांबाय। जों बेखौ बिथांमोननिसिम रोजा रोजा जों साबायखर जों बानजाय आफादनि जानानै गासै रायजो राजा आरो बिथांमोननिसिम जोङो साबायखर जासिनो। लोगोसे मोनसे खोथाखौ जोङो साबायखर जासिनांगोन जे जोंनि BKWSनि मानगोनां चिफ मानगोनां मिहिनसर बसुमतारी बिथाङा जे जोंखौ जागायजेननायनिफ्राय बिथांनि माखासे दिथानि गेजेरजों जोङो दिनै नैबे जा कनफारेन्स बे कनफारेन्सआ बिथांनि नाजानाय आरो जोंनि मावथि बिथांमोननि बानजाय आफादनि साफ्रोम जोंनि दैदेनगिरि आरो दालाय आफादनि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों दिनै मोगथां महराव मोनबाय।